खुलुमबाय बयनिसिमबो जाय बिथांमोनहा आंनि भिडिअखौ नायो जों दिनैहाय बै गामियावनो आरो सानैजों ओमफ्राय बै नानि दङ हाय गाइस जोङो बे बाजैमोनहानाव लोगो सासेनाव थांनो नागिरदों आरो बेखौ नोंथांमोनजों एसे शेयार खालामसै होननानै सानबाय बिदिब्ला जोंनि भिडिअखौ नायलांबाय थादो जों थांगासिनो दं आरो दा ओमफ्राय न' मोनहैबा मोजाङै देखायनोसै आरो लोगोफोर नै जोंनि गामियाव बिराद लामा बानायगासिनो दङ जिसिपि अबाव ट्राक माने इमान दं आरो देखायहरनि आं र' इजा लाइन लाइन ट्राक दं मानसि दं नै लामा बानायग्रा डाम्पार ओमफ्राय नैबे अन्थाइखौ समान खालामग्रा खोमा मा होनो जा अन्थाइ गारगासिनो दङ मोनफैबाय लोगोफोरजों बाजैमोनहानाव नानिया नायदों आरो बाजैमोनहानाव फैदों आरो ओमफ्राय जों मा खामानियाव फैदों एसे उनाव खोन्थानोसै आरो ओमफ्राय बिसा न' सिङावसो दंजोबो खोमा र' बैयावनो दं बाजैया दाउनि गंग्रा मोखां देखायदों बाजैमोनहा दाउ फ्राम दङ नै लोगोफोर जि मेलाखा ओमफ्राय गन्द्रा दाउनि गन्द्राया भाग भाग बिराद मेला दं आरो नैबेयाव मोनसे दं ओइथिं मेला दं आरो दाउनि गन्द्रा पासतासो दंदां गन्द्रायानो बिराद मेलाखा सिङाव हाबला आरोना आङो ओमफ्राय लामायावबो बिराद गारि अन्थाइ गारनाय बिराद दावराव बारा मोजाङै खोनाला गिदिरनि गिदिर फिसानि फिसा फिसा ज' थायाहाय खेबलायलायो ओंखायनो एकदम माने बाजै नोंनि दाउखौ भिडिअ लादों दाउ गन्द्राफोरखौ देखायदो नै इजाबो इथिं मेला दं नै दाउ गन्द्राया बिथिं मोनसे दङ ओमफ्राय नै बैथिं गोसोम नुदोंना बिथिं मोनसे ओमफ्राय आरो बिथिं मोनसे ओमफ्राय आरो बिथिं मोनसे दाउ मालिकआलाय बाजैया ओमफ्राय सेस मालाय बिसोरा गय बागानावसो खालामजोबदों आरोना मामा मुस्रि खाथेजोबदों ओमफ्राय माने खथा खथा न' बायदि एक्सट्रा माने बांद्राय बुरजा नालाय खावसे एक्सट्रा मामा खालामनानै दोनदों आरो गन्द्रा एक्सट्रा बानायनानै होदों आरो बेवहायनो दाउदैखौ मामा खालामो आरोना बेनिफ्राय आङो गोसोआव थाया सासेया मिलायग्रासो मिथिगोन ओमफ्राय गावनो मालाय लाइना हारसिं अफ जासिगोन आरो दसे माबाबा आरो जोंसिगोन ओमफ्राय थान्दा जाबाबो गरम खालामो आरोना 2 घन्टाल' आदि आजि न'आव गेलेमान फैजोबनाय अबा जाबो बोले बै मानसिया बेंगलि ना बिहारि ना मा नै बे नानिया आंजों भिडिअ ओंखारबाय थायोना बिमाया बेलाय ना नानि बे नोंनि मा ना ना नानि सोरनो नोंनि माया अबे खोन्थालाय खोन्थादोब्रा एबार नोंनि माखौ सिनायामोन ना आंनि भिडिअ नायग्राफ्रा खोन्थादो दे खोन्थादो आंनि माया बेनो होनदो दे खोन्थादो दे आंनि माया बेनो होन नङाबा नोंखौ आंनि फिसासो सानगोन मानसिफोरा नोङो बिम दादानियाव थांसिगोन ना Good morning everyone. Good morning all of you. Hi everyone. What is your name? What is your father's name? Jugal Demari. What is your mother's name?
What is your mother's name? Mother. Ma. Kususundung. Ma nama ma. Oh, what is your brother's name? What is your brother's name? Tadi Mari. Very good. By ABCD into that. Zatung to nani. What did she do that? They do 1 2 3 ko ebat. 5. Iza dikhai hodu? Iza dikhai du? Kenapa sih sih? Bukan sabtu ngelap aja nih. Kayak sa? Ayo. Nanti boleh baca. Biskut cungkena saya. Betul nanti? Oh nanti, betul. Jalan dua sudah. Cái bầu nhiêu đầu bà gì cái đông tên này sẽ lấy của mình nữa. Bên này cái lấy của mình này. Khara bên bên sinh đô đồ khá bên này mà lại. Oमफ्राय लोगोफोर जि मेला मेला दाउ लाखादों आदाजों बाजैजों एखेलगे खस्थ' खालामदों आरो बिसोरो ओमफ्राय खिन्थु आदाया थाबा साबसिन मोजां खोन्थागौमोन बियो लारिं मारै एकदम स्टेप बाय स्टेप खोन्थालांगौमोन आरो ओमफ्राय दा गैया लोगोनो मोनासै मालाबा फैफिनगोन र' ओमफ्राय बाजैया जि मोजां गाइखेर साहा लोंहोबाय जोङो ओमफ्राय नै बे बायद'आ दाउ नायनो लेंबोदों दाउ नायनो बेबो दाउ फार्म खालामनो बिराद मिथिनो नागिरदों बेबो दा ओंखायनो रोङा सोलोंनो नागिरदों बे बाजैमोनहानाव नायनो होननानै फैबाय आरो सोलोंनो होननानै बे खालामग्रोथोंसै बिनि उनाव आंबो ट्राइ खालामगोन र' सब दाउनि फार्म खुलिजोबनोसै बिहामजो ओमफ्राय लोगोफोर जों बिनि थाखायनो फैदोंमोन आरो बे बाजैमोनहानाव दाउखौ माबायदि फियो माने ओरैनोथ' एसे मिथियो आरोना होमबाबो नायखानोसै होननानै फैबाय आरो जोङो आसलाव माबा मा होनो बै दाउ बिदैनिफ्राय माबा मा होनो दाउसा फिसा बरननायखौसो नायनो फैदोंमोन इनकुबेटरजों मोरै खालामो ओमफ्राय आदा गैया आदा थाबा एकदम मोजाङैनो सोंथारगौमोन सानदोंमोन आं एकदम नोंसोरनोबो आंनि नायगिरि बिथांमोननोबो माने आदाखौ एकदम देखायगौमोन आरो आदाया मारै खालामदों सोंजोबगौमोन आरो नै दा आदायानो गैया लोगो मोनफैयासै ना नानि ओमफ्राय बाजिनावबो एसे सोंनोसै र' सानबेसेजों माबा मा होनो दाउ बिदैनिफ्राय दाउसा फिसाया ओंखारो बेखौ सोंदो दे बेफोरखौ एसे सोंनोसै बाजिनावबो माने जों सोंनायखौ खोन्थाबाय थाला आरोना बाजिया एसे माने न'आव खामानि मावनाय थानाय नालाय एसे भिडिअ फैनो बादों आरो ओमफ्राय र' मारै होनो दा बाजिया मारै खालामदों एसे सोंनानै नायनोसै आरो जोङो टेम्पारेचारखौ बेसेबां होयो ओमफ्राय बिदैखौ मोरै खालामो बेसेबां फिदिंनांगौ सानसेयाव बेफोरखौ जों एसे सोंनो फैदों आरो नानिया मालाय जुथा गाननो रोङो हारसिंनो जुथा गानगासिनो बियो पेन्ट गस्ला जुथा एकदम हारसिंनो गाननो रोंजोबो बियो बिमाखौनो नाङा ओमफ्राय जों थांनो ओंखारबाय आरो न'आव थांसै मोनाबायबो ओमफ्राय साहा लोंबाय गय जाबाय ओमफ्राय दा थांबाय थानोसै आरो बिदिब्ला आंनि दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन बाजैया जोंखौ ससे दोनफैबाय नै ओमफ्राय लामायाबो थाबायनो दिगदार जाथारदों अन्थाइ गारनाया कुटु काट्रा बिदिनो